11 जुन बे दिनैनि सानाव जोंनि धनस्रि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव जोंनि धनस्रि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि, दुलाराय आइजो अनसाय आफाद गलाघाट जिल्ला कमिटि, खौसेथि बर' सुबुं गलाघाट जिल्ला कमिटि, हारिमु आफाद गलाघाट जिल्ला कमिटि आरो बायदि बायदि जोंनि गासैबो गामिनि गावबुरा बिथांमोनखौ लानानै जों दिनै मोनसे जथुमा जिरायो आरो बे जथुमायावनो मोनसे थांखि लानाय जायो जे जोंनि खुंगा 66थि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ जोंनि धनस्रि जिल्ला सिङाव फैगौ 20 जुन खालि रिसेपसन कमिटि बानजाय आफाद दानायनि मोनसे थिरांथा लानाय जायो। बयनिबो मदद हेफाजाबनि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों 20 जुन खालि राभा दिबस खालि ओइदिनखालि जोंनि धनस्रिनि सिङाव थानाय गासैबो बर' माहारिनि एबसु आबोब आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, हारिमु आफाद आरो लोगोसे धोरोमारि आफाद आरो गासैबो गावबुराफोरखौ जोङो ओइदिनखालि हांख्रायदों। नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों। लोगोसे 20 तारिख खालि बाहागो लाफैगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि गपिनाथ बरगयारी सार आरो लोगोसे बिथांनि मावथि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे थागोन जोंनि सुरुपथार समस्तिनि MLA मानगोनां बिस्वजित फुकन थाफैगोन। गतिके बेनिखायनो जोङो जोंनि माहारियारि संगठन आरो लोगोसे BKWSनि EM गेदेमा प्रदीप स्वरगियारि बिथाङाबो बाहागो लागोन। जोंनि धनस्रिनि सिङाव थानाय माहारियारि संगठनखौ फिन बयखौबो आङो खर' गंग्लाय खावलायदों नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे रिसेपसन कमिटि दानाय बेयाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जाबाय। गोजोन्थों।